ओइ न'आ बिनोमोन खोमालै लामा खाथियाव मिल दं होनना बुंदोंमोन बिनि लाबो बिनो नोंगोबाबो नङाबाबो सौनायनि थौ खेबसे थौ गगा मोननायखाय माथा सोलायलांबायलै आंना जाथारनायबा हामगौमोनलै ने थौ जाब्लाथ' बोरमा खासि मासे जागोन आं नोंनो थौग्रोल' हामथारबायलै ओइ नै बिखुनजो माबा माबिसो बुंफ्लांनाय लांबायला मोजां नायालै जागोनलै सयथिबो मोजां जागोन बुस्थुआ सलिड जाखागोन हे आफा बोराइ बाथौ नोंनो सोरजिगिरि नोंनो रैखानिगिरि नोंनि सोरजिनायावनो नोंनि दैदेननायावनो अरायसम थांनानै दङ बावाखै आफा नोंखौ फुजिनो दिनै जोंनि न'खरखौबो अरायसम नायफिनहरनांगोन नोंनि अननायजोंनो अरायसम थांनानै थागोन गुबुनजों मिनिजानाय मुगैजानाय दाखालाम आफा अम आफा बोराइ बाथौ बादुलासो मालाय गियानि आखल गोनां हिनजाव मोनसिलै मालाय रलै मा सेमि फाइनाल जाजेननायावनो मा फाइनाल मेच मोननाय बायदि बाथ्रा बुङोब्रा नोंलाय ए आलासिफोरा सफैबायानो ना औ बिखुनजो औ माबा मादै मोजाङानो जाबाय दे खुलुमबाय सानैजोंनो फैनाय नोंसोरो फैबायलै सानैजोंनो बहाथो डिस्टार्ब बोराय बुरै लाफाबाय थानो फुराना नेमखान्थि गारबायलै जों मादै गोदान नेमखान्थिसो लाना फैदो जों दे मोजाङानो जादों दे बिदिब्ला हायेनस्रि आइ जादोंना जायाखै जाबायब्ला साहाखौ फुदुंफैदो जाबाय आयै हा लामाफ्राव फैनायफ्राव जेबो उसुबिदा जायासै नामा गैया मादै जेबो उसुबिदा जायासै नै आदैमोन जोंहा नायल' जाल' सासेल' फिसाजो दाउदै बायदिखा मावनाय दांनायावबो गामिनि रावबो हास्लाबखाया सिखारनायावथ' दाउलायानो गिसिबस्लाबनो मोना आरो फरायनायाबो BA पास कम्पिउटार कर्स काटिं टेलर पास गासै डिग्रियानो दंजोबखायो बादुला बिना फिसाजोआलाय खामानियावसो जागोन ना बाय'डाटा खिन्थानो जागोन रा वाव अटे सुन्दर न' साहाया लोंदो खिमानि जाजागोनलै माथो आइदै मा होनो उखुरदों जाग्रा सफैलै माथो दलायजोबनि र' दिपसे मोनजाफेराखैमोन नामाहाय फाग्लायालाय जानो लुबैदों मिथियालां Yes, lose weight.
आयु मा जाखो बिहालाय ओइ मादै इथिमा फैदों इथिमा मा इटिमसै जोंनाव इटिम सिटिम गैया मालाय इटिमा बेंगावसो थायो खिगा गग्रा आइदे आयु हाबाब नै बिखैसो फाग्लालाय नै बिखैसो गैलाहाय बिजों आयु मा नाफा मोनामदोलै बहा थांखोलै सामब्रामालाय आया मा जाग्रायानो मोनसेबो गैया गैला नोंना लोगोआ जालांजोब्बाय ओइ जेबो नङा आं बेफोर मेथाइखौ जाखाया जाखाथारानोखा आङो थगायाबालाय बहा जाबावनो मोनबालाय दाबो जागौमोन आरो हा बिजामादैयालाय माबाफोर सार्भिसफोर मावबायबायो नामा एक्सुवेलिहाय मावनायालाय मावो बिराद सार्भिस मावो आङो फैसा थाखाखौलाय आरो मा बुंनो हाजार मोनखायो आं देनाय एसे बुंना होनायसाय मा सार्भिस मावो नोङो माने खोन्थामारनांगौ दे खिन्थादो आं खोनासंनो लुबैनायानो हामथारला होमबा खोन्थामारनोसै आं खिथादो खोनासंथारनोसै आङो उनाव खोन्थानोसै खोमा दानो खिथाथार आं मिथिनो लुबैथारबाय खोन्थामारनोसै होमबा दे खिथादो आं खोनासंनो लुबैनायानो हामथारला खोन्थामारथारनोसै होमबा दे खोन्था सेसलै खोन्थामारथारनांसिगौ होमबा दे दोहाय खिथाथारदो औ मादै मोनो बिराद साख्रि मावो बियो दरमाहा बुरजाथार मोनो बियो माब्लाबा मोनाबो बियो र' एपइन्टमेन्टआसो एसे लेट जासिगोन साख्रि मावोबाथ' एपइन्टमेन्टआसो सिगां मोनग्रोयो माथो तालमे कुसकाला हे बिब्दिब्ला एपइन्टमेन्ट मोनथ'माराखै ए बुरियालाय देनजारथार माथो अब्लालाय बिएआवलाय बेसेथो पारसेन्ट मोना पारसेन्ट माने पारसेन्टसो गैयालाय डाइरेक्ट फार्स्ट डिभिसनखा अब्लालाय माथो डिपार्टमेन्टआव मावो डिपार्टमेन्ट सिपार्टमेन्ट गैयालै मादै गासिबो लामसो मावसाबो बिदिब्ला नोंसोरो थांनो हासिगौ ओंखामफोर जालांजागासिनो नामा मादै सङाखै ओंखाम गैया गोख्रै थांदोसो नोंसोरो एसे मोनजालांनायबा मोजां जागौमोन आरो साख्रियाबो नोंसिना एपइन्टमेन्टआनो मोनाखैब्ला बिएआबो नोंसिना पारसेन्ट गैयाबा थांदो गोख्रै ओंखारलांदो आंनि न'निफ्राय आंखौ जाम्बि नंदं नै बिनोमाखौ ओंखारलांदो नोंसोर बिनिफ्राय ओंखाम गैया माबार ओंखारलां थाबैनो ओंखारलां मोनजाथारनायबालाय मोजां जासिगौमोन आरो गैया बेयाव जेबो गैया गोख्रै ओंखारलां बे आंनि न'निफ्राय मांबार ओंखारलां थांनो बाबावबायसो खोमा फाग्लाया ओइ सामब्राम फै जावजानांगौ ओंखामसो जालांबावनो बुंबावलायदोंहाय फाग्लाफोरा उपाय गैला आरो हा सेंग्रायालाय माबायदिथो आगै सेंग्रायाथ' मोजाङानो आब' रेलवे बिदिबाथ' जोबोद मोजाङानो जाबाय माथो नोंगौ मैनोबो खोन्थाना होदो एसे इन्टारेस्टफोर जाबायगोन खोमा हाबा माथो सावरायबाय थाखोलै इन्टारेस्ट मोनलायनाय दे आंनोबो एसे शेयार खालामलायदो गुमै आंहा हाबा जानोसै सेंग्रा नायखाबाय गाबोननो नायनो फैसिगोन मा गुमै माखौ गल'ल' नायबाय थाखो बैनाय बैसोआनो दाबो जेबो जाथ'वाखै दाना हाबा जाथ'नाङालै आयु माननाय जाखोसै नोंनालाय दाबो उन्दै बायदि मोनबावो नामा बैनाय नोंबोनिल' नङा बै नोमा नोम्फानिबो बाथ्रा लानाङा आंनो दङ मा माने आंनो नागिरना होगोन ना अनेक मोजां सेंग्रा दङ अफिसावनो आंजों मावजाबनाय गुमैया गावबायदि बोरायसो नागिरना होनो सानखो ना माखो है बैनायाबो मा होनबाय थायो जाद्रायलै नोंना हाबा जाथ'नाङालै बैनाय दे नोंहा अफिसाव थाङो दाबो दुगैला दिनै थांथ'लासो सानदोंमोनलां आं बिमा हा मानोथो थाङा जालायखो है बानाय मोनलाय लांदोंमोनलां आं दिनै बैनाय बे साननैसोआ न'आव थांथ'नाङा दे मानोहाय गुमै आंहा हौवा नायहैथारनांगौ आइया लेंहरगासिनो गाबोननो फैथारोनो है खाले हौवा मोनजागोनबा मा आयै आं खामानियाव थांनोसै बिहामजो आं नोंखौ माबायदि रावजों बादा होबावनो दिनै बे न'खरा सानफा एफा बायग्रेबलांनो हमनाय बायदि
जालांजोब्बाय इसोरासो अन्थाइ बिखाना जोंसो पापनि साजा मोननांखो जेबोखौनो हमस्लाबना मोनासै हे इसोर जों गोरिबैनो थैलांनांसिगोन नामा बिदि दा बुङायै संसार जानायाव गासिबो धोनि जाजोबनायमोनब्ला बे धोनिनि ओंथियानो थानाय नङामोन दिनै जों गोरिब थानायखायसो धोनिनि ओंथियाबो बेरखांदों बेसेबा सुखु गोजोन न'खरमोन गोसोखाङोबा बिखायानो बायग्लिलाङो दिनै गासिबो हरसेनि गाज्रि सिमां बायदि जालांजोब्बाय बेफोरबायदि समाव जानानै थांखांनाय जाथायफोरखौ गोदानै गोसोखांफिङोब्ला देहाया लोरबां जालाङो आयै जों बेखौनो साननानै लानांसिगोन खाफालनि लिरनाय होननानै गोसोआव दिनैबो फोथायनाय दङ फैगोन नोंहावा सानसेबाबो फैथारगोन आंखौ गोसोखांनानै फिसा आरो बिहामजोखौ गोसोखांना सानसे फैफिनथारगोन आयै नोंनि बे फोथायथिया सानसे मोगथां महर लागोन नाथाय जों बिमा माहारिया सानफ्रोमबो दुखुनि गारांजों फिसाफोरखौ राव होयोब्ला फिसाफोरनि गोरलै गोसोआ सहायनो हायैयाव गाबखाङो आयै बेखायनो आं बुंदों आयै नों गोसोखौ लोरबां दा खालामसै नों मानो गाबदों बिहामजो आं गाबाखै आयै बे मोदैया नोंनि गोरबो सिङाव गाबनाय मोदैसो आयै थादो आं खामानियाव थांनोसै हे इसोर मा खाफाल बे दिनै बिहामजोखौ हाजिरा मावहोना न'खर सलायनो गोनां जाबाय हे आनान गसाइ आंनि फिसायखौ नों आंजों थाबैनो लोगो मोनफिनहोदो महाराजा सार माथो खालामबाय थाखो इयावलाय हारसिंलाय माथो खालामबाय थानोलै हारसिं गोदाव सोराव मोननायखाय जिरायना दंफायो आं ओरैनो हाब मालानिफ्राय सिग्रेट सोबनाय जाखो नोंलाय फिननाय होआसै जे आच्छा बुन्दु बै हाजोखौ नाहरनायसै बै साइडजों जोंनि सखि दैमा नुनायाव गोजाननिफ्राय दंफां लाइफांफोरखौ मानो इसेबां समायना नुयो ओइ महाराजा मानसियानोथ' नों मा जालांखोलै मा सोंनायनि फिननायखौ होआ मानो नोंथ' मालाबाबो सिग्रेट सोबग्रामोन दिनै नों मानो सोबखो बिनि फिननायखौ होनो थाखायनोथ' आं दिनै सिगारेट सोबदों नाथाय मानि थाखाय दुखु दं दुखु हारिमुनि दुखु न'खरनि दुखु मोजां मोननायनि दुखु आरो रां रुफानि दुखु बयनिबो जिउआव थैफोर दुखुआ कमनखा थोद बुरबक बिनि थाखायथ' आं नोंनो मोनसे बाथ्रा फोरमायनो नागिरदों खोनासं
दिनै जों शुटिं खालामो गोबां मानसियानो जोंखौ मोजांबो मोनो आरो गाज्रिबो मोनो एग्जाम्पल दिनै आंनि मोजां मोननाया आंखौ गारबाय आंहा गोबां दुखु दा दुखुखौ बावगारनो थाखाय जौ सिगारेट जों बोजबनानै लायो नाथाय मानो दिनै आं सिगारेट सोबदों आंहा मोनसे टेनसन दङमोन सोबखांनानै आं हमदांनो हाबायदि गावनि लोरबांथियानो गावखौ फोथैयो येस राइट जों लोरबां जायोबा जोंनि लोरबांथियानो जोंखौ फोजोबस्राङो औ थारैनो बे बाथ्राया सैथो नोंनि बुंनाय रावा आं फंसे बाथ्रा गोसोआव फैबाय आंहाबो लोगो सासे दंमोन नाथाय गोसोथोनायजों गारजानानै सानफ्रोमबो सिगारेट जौ जुवाजों गेलेना थायोमोन उनाव बिदिनो सहायनो हायैयाव फासिनानै थैयो बेबो जोंनि गेजेराव जाफ्लेबाय थानाय मोनसे जाथाय जोंनि लाइमोनफोरा खायसे मोजां मोननायनि थाखाय आरो खायसे नखरनि जेंनानि थाखाय गोसोखौ हमथानो हायैयाव दौलें आलायनानै मुलि जानानै जिउ गारो नाथाय नेभार बिदि जेब्लायबो दा खालाम जाय मानसिया दौलें आलायनानै मुलि जानानै गावनि जिउखौ गारगोन बे मानसिया जेननाय जाय दुखु दाहाखौ गावनि गोरबो सिङाव सोनानै बिखाफोर दाननानै थांनानै थागोन बिसोर जिउआव जाफुंसारगोन आं गावखौनो हारसिं मोनदोंमोन नाथाय नङा आं हारसिं नङा आंहा लोगोफोर दं बिमा बिफा आरो नखर दं अब्ला आं मानो हारसिं जानो दुखुआथ' फैगोन थांगोन आरो जोंखौ मोजां मोनग्रा मानसि दङब्ला गाज्रि मोनग्रा मानसिबो थाखागोन अब्ला दा मा सानखो बस मा साननो शुटिं खालामनांगौ जोंनि नायगिरिफोरखौ एन्टारटेन खालामनांगौ हा माथो बिदिसो दा रेगा प्रडाक्सन लं लिभ लं लिभ लं लिभ